जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बे बिथाङा दिनैहाय जोंखौ माने फोरोंगिरिखौ लानानै मोनसे राजनिति गेलेगासिनो दं आरो गति जेरै साहित्य सभानि होन आबसुनि होन माखासे लिडारगिरिफोरा बिसोरनि सिङाव थानानै जोंखौ बा फोरोंगिरिफोरखौ माखासे राजनिति गेलेनो सानहरदों आं जों सानदों आरो जोंनि सासे भेन्सार स्कुलनि टिचार जानानै आं खावलायनो सानदों जे दाखालिसो जोंनि आसामाव मोनसे बाजेट सेसन जानानै थांबाय बे बाजेटआ सोलिदोंमोन 17 तारिखनिफ्राय दा 17 तारिखआव सोलिनानै दिनैसिमाव जोंनि फोरोंगिरिनि सोमोन्दै बा भेन्सार स्कुलनि सोमोन्दै एसे घोषणा खालामदोंमोन जोंना बायद'आ नाथाय दिनैहाय 24 तारिखआव मैयासिमाव मोनसे फाइनालसिमाव मोनसे बाजेट सेसनाव जोंनिखौ सोसननो बा मोनसे लिखित भाबै जेनेबा डिक्लेयार होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैहाय जोबनानै थांबाय दिनै जों रिजाल्टखौ मोजां मोनाखै आरो गतिके जों खावलायनो नागिरदों जे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बे बिथाङा दिनैहाय जोंखौ माने फोरोंगिरिखौ लानानै मोनसे राजनिति गेलेगासिनो दं आरो गतिके जों मोजां मोनाखै नाथाय जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरि जेरै साहित्य सभानि होन आबसुनि होन माखासे लिडारगिरिफोरा बिसोरनि सिङाव थानानै जोंखौ बा फोरोंगिरिफोरखौ माखासे राजनिति गेलेनो सानहरदों आं जों सानदों आरो खारन दाखालिसो बावैसो जोंनिफ्राय माखासे डाटाखौ लांनाय जाबावदोंमोन नाथाय बे डाटाखौ लानानै दिनैहाय साक्सेसफुल खालामनानै होनो हायाखै आरो आङो बुंनो सानदों बै समाव माखासे सेपारेट डाइरेक्टर मोनदों होनदोंमोन बे सेपारेट डाइरेक्टरा बहा थांखो आं बेखौ सोंनो लुबैदों बे आबसुनि लिडारफोरनाव आरो मोनसेबाव 6 जन हाइ पावार कमिटि दाना होदोंमोन नाथाय बे कमिटिया बहा थांखो बहा गोमाना थांखो जोङो दिनै भुगिनानै दङ फोरोंगिरिनि जितु जोंनि भेन्सार फोरोंगिरिखौ साक्सेसफुल खालामनानै होयैनि थाखाय गतिके नैबे साननै सानथामल'सै जोंनि नैबे मार्च मासआ बिनि गेजेराव जितु मोजाङै जितु जोंनो भेन्सार स्कुलनि सोमोन्दै मोजां रिजाल्टखौ होनो हायाब्ला जोङो धाराबाहिक जों आन्दोलन खालामफिननाय जागोन आरो जों आं बेखौ खावलायहरदों गतिके गोख्रैनो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो लानानै गोख्रैनो आरो जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा लोगो लानानै जितु साक्सेसफुल खालामना होयो आं खावलायहरनाय जाबाय थारैनो नंगौ माने बै समाव बिथांमोना जोंखौ बा जोंनो गोबां खोथा होबोदोंमोन जों जिरायदोंमोन प्रमद बर' सारजों होन आरो सोरबा जोङो चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माजोंनो होन जोङो फनफ्रोमबो जों जिरायबाय इडुकेसन मिनिस्टारजोंबो जों जिरायबाय नाथाय जागोन होननानै दिनैसिमाव जोङो नेनानै दंमोन आरो दिनैसिमाव जाफुंनानै होनो हायाखै जेरै जोङो केन्डेलजों रुजुदों जेरै जोंखौ नंगौ जोङो जेरै जों फोरोंगिरि जानानै जों गथ'फोरखौ मोजां फोरोंदों बेनाफिटन हिसाबै जोङो केन्डेल सावनानै जेरै दिनैसिम गोमोरलांनो हमदों रुलायनो हमदों बिदि जानो हमबाय अबस्थायानो जोंना गैला फ्राय जोंनि बैसोआ गैला गतिके जों रिटायार्डनि अबस्था थांबाय रिटायार्ड जानायनि जों मा मावनाय जागोन गतिके जों खावलायदों गोख्रैनो साक्सेसफुल खालामना होनांगौ जोंहा बिटिआर मोनबोदोंमोन बिसोर बा गिदिर एकर्ड बाहाय मोनसे दफा मोनबोदोंमोन 6.3 दफा बे जाबाय फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ बोस्रांनाय भेन्सार स्कुल माखासे दङ कलेज लेभेल दङ नाथाय दिनैहाय जाफुङाखै बे दफायानो जाबाय 6.3 दफा बे दफाखौ जाफुंनो थाखायनोथ' दिनैहाय जोङो गोबां बर' हारिफ्रा थैनो थांबाय नाथाय दिनैहाय जोंनि फरायसालिया जाफुंनो थाङाखै गतिके आं खावलायदों 6.3 दफाया गोख्रै जाफुंनांगौ आरो जोंनि फोरोंगिरिनि जितु जेंना जोंनि भेन्सार स्कुलनि जितु जेंना बेखौ गोख्रैनो साक्सेसफुल खालामना होनांगौ आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामना होनांगौ होननानै आङो प्रमद बर' सारखौ खावलायहरनाय जायो